जोंना सरकारनिफ्रायहाय न' सफैदोंमोन। बे सरकारनि न' मोननाया दिनैसिम लुफुंजायाखै। सान्तिपुर VCDCनि सिङाव थानाय 2 नं अदालगुरि गामिनि गं 14 PMAOIG न'नि लुनाय खामानिया आद्रा जानानै दं। सान्तिपुर VCDCनि सोद्रोमा अनन्त नार्जारिखौ जाख्ल'नायनि अजद रायजोफोरनि। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर VCDCनि 2 नं अदालगुरि गामिनि गं 14 नखरा थांनाय 2022 मायथाइयावनो सोरखारनिफ्राय PMAOIG न' मोनदोंमोन आरो बे न'खौ लुफुंना होगोन होनना सान्तिपुर VCDCनि सोद्रोमा अनन्त नार्जारिया न' लुनायनि मुङाव सोरखारनिफ्राय मोननाय रांखौ न' मोनग्रा निखावरि सुबुंफोरनिफ्राय लाङो होनना मिथिहोदों। गिबि बोसोराव थि रोखोमै न'खौ लुदोंमोनब्लाबो नाथाय दा 2 बोसोर जासेयावबो न'खौ दासिम आबुङै लुनानै होयैनि थाखाय 2 नं अदालगुरि गामिनि रायजोफोरा दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि आबुं जायै न'खौ लुफुंनो थाखाय 2 नं अदालगुरि गामिनि रायजोफोरा सान्तिपुर VCDCनि सोद्रोमा अनन्त मोसाहारिनियाव खौरां लानो थांब्ला साननैसो उनाव लुगोन होनना बुङैनो 2 बोसोर जालांबाय होनना अजद होयो आरो बे जाथायखौ भिडिअ'नियाव बुंहैब्ला सानसे सम लानानै नायबिजिरहैगोन होनना बुंहरो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनानै बे जाथायनि सायाव नायबिजिरनायजों लोगोसे निखावरि नखरनि आद्रा जानानै थानाय न'खौ थाबैनो लुफुंनानै होनांगौ होनना BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ खावलायो। जोंनि गामियानो जाहैबाय 2 नं अदालगुरि, ओमफ्राय जोंना जिल्ला चिरां आरो रुनिखाता थानानि सिङाव थानाय सान्तिपुर VCDC प्राइमारिनि सिङाव थानाय। दा जोंनि PMY न'नि सोमोन्दैनो जोङो बुंनो थाखाय दिनैहाय बेवहाय मोनसे ज' जादों। दा बे ज' जानायनि गेजेरजोंनो जोङो बुंनो सानो जोंनि बे 2 नं अदालगुरि गामिनि दुखुथिया हावरिया मावरियाफोरनोहाय जोङो सरकारनिफ्रायहाय न' सफैदोंमोन। बे सरकारनि न' मोननाया दिनैसिम लुफुंजायाखै। बे लुफुंजायैनि थाखायनो जोङो बेवहाय दिनैहाय सावरायनाय जादों। दा बे गंसेबो कमप्लिट जायाखै। फुल वाल होजोब्बायमोन होनायालाय, सोरनाबा बाथाम गंसे गंनै होनानै दोनदों, सोरनाबा गंसेबो होआखै। दा खोरखि गैया, दरजा गैया, मोनसेबो गैया। दा बिनि थाखायनो जोंनि BTR सरकारनिफ्रायहाय जेन' बेखौहाय नायबिजिरनानै होयो, जाहाथे मोजाङै लुफुंनानै होजोबनो थाखाय बेखौहाय माने सरकारनिसिम मिथिहोनाय थाबाय आरोखि। जों खावलायहरनाय थाबाय जोंनि BTR सरकार, जोंनि CEM सार प्रमद बर'निसिमबो आं खावलायहरनाय थाबाय जाहाथे बेखौ नायबिजिरनानै संदाननानै बे थाखा फैसाखौथ' जोंनिफ्राय जों बख'नानै हरजोबखाबाय। बे थाखा फैसाया सोरनि आखायाव दं, सोर जादों, गोरोन्थिया सोरनाव दं, बेखौ जाहाथे सरकारा नायबिजिरनानै होयो। नैबेनो आरोखि जोंनि बे दुखुथिया हावरिया मावरिया दिनैसिम गेग्रे गेथेब न'आव थानांनानै दङ। बे सेन्ट्रेल सरकारनिफ्राय हरनाय न'खौ दिनै मानो बेबायदि बरबाद खालामनानै होनांगौ। गंसेबो न' जाफुङाखै, गंसेबो न' थिं देनानै होआखै। 2022आवनो लुदोंमोन, दिनै 2023आबो जोबबावनोसै नै। अब्ला जोङो दिनैहाय दुखुथिया मावरियाफ्रा बे सरकारनि गंसे गंनै न' मोननायखौ जुदि जोङो लुफुंनानै होआब्ला जोंनावहाय दुखु थागोन। दा बेनिखायनो जोंनि BTR सरकारनिफ्रायबो आं मिथिहोहरनाय थाबाय। दंफांफ्राथ' माने एसे 2 नम्बरानोमोन, एसे नरम आरो दंफाङा गुरै जात। ओमफ्राय बेखौहाय माने बेखौहाय माने सोरनिबा न'आव बेखौ लगायनानै दोनबायमोन। नाथाय बे दंफाङा माने गुरै जात नालाय बेयो फोननानै थांबाय सान्दुं अखानि गेजेरजों। ओमफ्राय दाथ' बेफोर सोलिनाय नंलाखौ आं सानो आरोखि। दस्रा बाथाम होफिनाबा बे सोलिला आरो सोरनियावबा माने दिनैसिम गंसेबो बाथाम होआखै। ओमफ्राय सोरनावबा होबायमोन, होनाया होदोंबाबो बे सोलिनाय नंला आरो बेनो। न' लुफुङैनि गुबै दायनिगिरिया सोर? न' लुफुङैनि दायनिगिरिया जोङो जोंनि प्राइमारि मेम्बारनिफ्राय जोङो सोंहैयो, रायलायहैयो। नाथाय बिथाङा बुङो आं बोरै थैनो हानो, थाखायाथ' आंनाव गैया। BDO इन्जिनियारनावसो दंहैयो थाखाया, माखासे थिं बायनांगौनि फैसाया, बिदि होननानै बुङो आरोखि। ओमफ्राय जों रायजोफोरखौ खेबसेखालि लेंलांनानै जों सोंहैबाय। थांनानै BDO इन्जिनियाराबो माने बिदिनो बुंहरदों आरो आङो उनाव एसे थारिख लानानैहाय माबागोन, खबर लाहैगोन र'ल' होनहरो। ओमफ्राय आरो जोङो फैनानै मेम्बारजों रायलायफैयो। मेम्बाराबो आंनाव गैया फैसाया, ओरैहाय BDO इन्जिनियारनावसो दंहैयो होनना बुङो आरोखि। दा जोङो मेम्बारनाव थुहैबा हौरै थुहरो बेबो, आरो हौरै थांबा ओरै थुहरो। ओमफ्राय दा बेबायदिनो दग' मग' गोनो गोथोयैनो बे न' लुनांगौआ माने उरायलांबाय आरोखि।
गोदोलांनाय जाहैबाय आरोखि नैबेनो आरोखि आंनि बुंनांगौआ। समस्याया जोंना नैबे आवास प्लास जे गभर्नमेन्टनि न' जोंहा बे न'आ समस्या दाबो कमप्लिट जायाखै, थिग जायाखै। दा बे थिग जायैनि थाखायनो जोङो माने रायजो राजाफ्रा एसे माने गोख्रै जाबा हामगौ लुबैदों आरो दा बिनिखायनो जोङो माने बे निउस लाइभनि गेजेरजों जों बेखौनो खावलायोदि जाहाथे जोङो जायफ्रा न' मोनगिरि जाहाथे गोख्रैनो बे न'फोरखौ माथे लुफुंनानै होयो जों बेखौ लुबैदों। ओमफ्राय जोंनाव बिदिनो गोबां बेबायदि माने रान्दि दुखिफोर दङ, गैजारोङिफोर दङ। जोङो गावबा गाव फैसा गारनानै जोङो लुनो हाया आरो सरकारा जोंखौ अननानै बे न' गंसेखौ खुनुरुखुम इसोरनि अननायाव जोङो मोनदों। नाथाय दिनैसिम बे न'खौ लुफुंनो हायाखै बा लुफुङाखै। 2022 सनावनो बे न'आ जोङो मोनदों। दा गासैबो माने इन्सटलमेन्ट जे फैसा जि किस्ति बे फैसाया गासिबो हरजोब्बाय, बख'जोब्बाय। जब कार्डनि गासिबो बख'जोब्बाय। दा फैसाया गासिबो थांनाय डिसेम्बर मासाव ख्रिस्टमासनि सिगां बे फैसाखौ लांजोबनाय जादों आरो बे लांजोबनायनि उनाव दिनै 2023 मायथाइनि सेप्तेम्बर मास जोबनो थांगासिनो दङ। अब्लाबो बे न' मावनायनिखौ लाहार फाहारखौ जों नुवाखै। बिनिखायनो जोङो खावलायदों जोंनि जे सरकार, जोंनि जाय न' हरगिरि, न' हरग्रा सरकार, बे सरकारा जाहाथे गोख्रैनो बे न'खौ जाहाथे गोरिब गुन्द्रानि न'खौ जाहाथे मावफुंना होयो जों बेखौ खावलायदों। जों रायजो राजाफ्रा दिनै माने बेखौहाय लुबैनानै जोङो ज' बेबायदि निउस लाइभनि गेजेरजों जों बेखौहाय खावलायनाय थादों आरो। आद्रा जोंना थिं गैया, खिरखि गैया, दरजा गैया, फ्लर गैया। ओमफ्राय बेबायदिनो बाथामफ्रा माने बाथामफ्रा बिदिनो फोनजोब्बाय, खेंख्रा खेंख्रि जाजोब्बाय, रानखांजोब्बाय। दा बे जाला जोंनि नुनायाव मथामथि गोदान नांगौ आरो। दा इथायाथ' जाबजोब्बायानो। इथाया माखासे न'आ बै टप लिंथारसिम सहैबाय। ओरै मुदा दंबाव आरो बे माबा मा होनो किसि बाथाम गैया, फ्लर गैया, खिरखि गैया, बेबायदि जानानै दं आरो।